बिजनीनि थेंफाख्रियाव सानथामनि हाबाफारिजों खुंनाय दिनै बे नैथि साननि गिबि हाबाफारि बर' थुनलाइ आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोबाय जोंनि मानगोनां सिबिजाथाव आफादगिरि डक्टर सुरत नार्जारी सारा आरो बिनि उनाव जोंनि गेदेमा मुंख्लंफोर हांखोनि मुभमेन्ट आरो सोमावसारनायाव मुंख्लं जानाय बिथांमोननो बिबार बावदों। बिनि उनाव गेदेमा थुनलाइगिरि बिथांमोननो बिबार बावदों। दा बे जुथुम्माया थारैनो मोनसे जारिमिनारि जुथुम्मा आरो 65थि बोसोर बर' थुनलाइ आफादा आफाद हिसाबै 1952 16 नभेम्बरनि उनाव 16 नभेम्बरनि उनाव बे 65 बोसोर आगान सुरनाया मोनसे गोलाव मोनसे आगान आरो बे ग्ल'रियास जि मोनसे जार्नि दिनै जोङो नुयो जे बेयाव गोबां जोंनि गेदेमा बिथांमोना गावनि जिउखौ आत्म बलिदान होबाय गावनि भाषानि थाखाय गावनि थुनलाइनि थाखाय मिडियामनि थाखाय आरो बे बिथिङाव बिनेश्वर ब्रह्म बिहुराम बर' गेदेमा बिथांमोननि मुंखौ आं जेब्लाबो लागोन। बे जुथुम्मानि गेजेरजों जोङो बयबो बर' थुनलाइ आफाद आरो लोब्बा आफादफोरा ज' लोगो नांनानै आरो थान्दैफोरा बर' माहारिया फैबाय थानाय 100 बोसोराव मा बिथिङाव खामानि मावलांगोन दिनैबो जोंनियाव राव बिथिङाव गोबां मावबावनांगौ दङ खारन बर' रावखौ बर' मानसियाल' रायलायो आरो लासै लासै गुबुनारिया एसे दिनै सोलोंनाय